दिनै जोङो फिन खेबसेबाव जोंनि सासे आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि मुङाव बयबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावदों आरो दा मोनाबिलियाव जों बिथांनि मुङाव जोङो दुखु फोरमायनाय मोनसे हाबाफारि जोंनि गासैबो ब्रैजि समस्थियाव लादों। बेजों लोगोसे बिथांनि जि सह बियो सफैनायखौ जों बयबो नेदों आरो बिथाङा सफैनाय लोगो लोगो बिथांखौ मान बावनो थाखाय जों बयबो थियारि जानानै दङ। दिनै आसाम नाङैनो जोबोद मोनसे दुखुनि सान हिसाबै फालिगासिनो दङ मैया मोनानिफ्रायनो आरो जोंबो बेवहाय फालिदों। दिनै आं जेबो बेबायदि हाबाफारियाव नुजाहैयाखै। जोङो थांनाय 5 बोसोर बड'लेण्डआव सरकार सालायदोंमोन आरो बे समाव जोबोद मोजाङै रायजो राजाफ्रा मदद होदों। जोंनि सान्थि गायसननाय, जोंनि गेजेराव रैखाथि, बयनिबो जिउआव रैखाथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोफिननाय आरो जौगानायनि माखासे खामानि मावनाय बे हाबाफारिखौ जों लादोंमोन आरो 5 बोसोराव जोङो गासैखौबो मोजाङै आरो गेबेङै मावफुंजोबनो हादों। बे 5 बोसोराव जोंखौ जोबोद रायजो राजाफ्रा मदद होदों आरो बावैसो बे 5थि बिसायख'थिखौ लानानै जिखिनि फोसावनाय मेल जालांबाय बे मोनफ्रोमबो फोसावनाय मेलाव रायजो राजाफ्रा जोंनो जोबोद मदद होदों। बयबो लैहोर लैहोर ओंखारनानै जोंजों बयबो बाहागो लाफादों आरो दा बे समाव जोंनि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिया जोबनाय फारसे फैबाय। आङो मिजिंथिदों बे 5 बोसोराव जोंनि UPPL हान्जाया जेरैबायदि खामानि मावदों बेखौ बयबो नुनायनि उनाव जोंनि आइ आफा रायजो राजाया बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जोंनि हान्जानि फारसे अननाय आरो बोर सारस्रिनायखौ बयबो होगोन। मानोना जोङो गोसो गोरबोजोंनो जोंनि हारि आरो बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुं माहारिखौ जोङो सिबिबोदों आरो इयुनावबो सिबिलांबाय थागोन। दा नंखायनो आसाम नाङैनो दुखुनि सान हिसाबै दिनै जोङो गोबां बाथ्राखौ बुंनो नागिराखै। फैगौ 22 अक्ट'आव जानो गोनां जि जोंनि भट एबा इलेक्सन बेवहाय फैबाय थानाय समाव गोजोन खौसेथि आरो हारि जौगानायनि बाथ्राखौ साननानै बयबो जोंनि हान्जानि जि ट्रेक्टरनि सावगारि बेयावनो भट होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो थांखांनाय समाव जिखिनि आद्रा थालांनाय खामानि बेखौ फैनाय समाव जोङो गेबेङै आरो थाबैनो मावफुंनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आं बे समाव फिन खेबसेबाव जोंनि दोलोनि मिरुनिफ्राय लानानै बुथ कमिटिसिम जायफोरा जोबोद सिरियासलि खामानि मावनानै रायजो राजाफोरजों थानानै दिनै जोंनि हान्जाखौ देरहानाय फारसे लाबोदों बिथांमोननो आं साबायखर बावदों आरो इयुनावबो जों रायजो राजाजोंनो थानांगोन आरो गासैबो रायजो राजाफोरखौ बिथांमोननि जे मोनसे गोसो गुदुं जोंजों बाहागो लानाय बेनि थाखाय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। आं खावलायो जे बिसायख'थिखौ लानानै रावबो दावराव दावसि खालामनो नाङा आरो बे मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस बेवहाय दावराव दावसि खालामनानै जोङो जेबो मुलाम्फा जानाय नङा। रायजो राजाफ्राबो गाज्रि मोनो। दा नंखायनो आं जोंनि दोलोखौबो जोंनि दोलोनि बिबानगिरिफोरखौबो आरो गुबुन दोलोनि बिबानगिरिफोरखौ खावलायो जाहाथे खुनु रोखोम हिंसानि थासारियाव रावबो थाङा, रावबो हिंसानि लामाखौ लाया आरो गोजोन आरो मोजां थासारियावनो बयबो खामानि मावगोन आं बेखौ मिजिंथिदों। दिनै जोङो फिन खेबसेबाव जोंनि सासे आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि मुङाव बयबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावदों आरो दा मोनाबिलियाव जों बिथांनि मुङाव जोङो दुखु फोरमायनाय मोनसे हाबाफारि जोंनि गासैबो ब्रैजि समस्थियाव लादों। बेजों लोगोसे बिथांनि जि सह बियो सफैनायखौ जों बयबो नेदों आरो बिथाङा सफैनाय लोगो लोगो बिथांखौ मान बावनो थाखाय जों बयबो थियारि जानानै दङ। दिनै आसाम नाङैनो जोबोद मोनसे दुखुनि सान हिसाबै फालिगासिनो दङ मैया मोनानिफ्रायनो आरो जोंबो बेवहाय फालिदों। दिनै आं जेबो बेबायदि हाबाफारियाव नुजाहैयाखै। जोङो
थांनाय 5 बोसोर बड'लेण्डआव सरकार सालायदोंमोन आरो बे समाव जोबोद मोजाङै रायजो राजाफ्रा मदद होदों। जोंनि सान्थि गायसननाय, जोंनि गेजेराव रैखाथि, बयनिबो जिउआव रैखाथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोफिननाय आरो जौगानायनि माखासे खामानि मावनाय बे हाबाफारिखौ जों लादोंमोन आरो 5 बोसोराव जोङो गासैखौबो मोजाङै आरो गेबेङै मावफुंजोबनो हादों। बे 5 बोसोराव जोंखौ जोबोद रायजो राजाफ्रा मदद होदों आरो बावैसो बे 5थि बिसायख'थिखौ लानानै जिखिनि फोसावनाय मेल जालांबाय बे मोनफ्रोमबो फोसावनाय मेलाव रायजो राजाफ्रा जोंनो जोबोद मदद होदों। बयबो लैहोर लैहोर ओंखारनानै जोंजों बयबो बाहागो लाफादों आरो दा बे समाव जोंनि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिया जोबनाय फारसे फैबाय। आङो मिजिंथिदों बे 5 बोसोराव जोंनि UPPL हान्जाया जेरैबायदि खामानि मावदों बेखौ बयबो नुनायनि उनाव जोंनि आइ आफा रायजो राजाया बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जोंनि हान्जानि फारसे अननाय आरो बोर सारस्रिनायखौ बयबो होगोन। मानोना जोङो गोसो गोरबोजोंनो जोंनि हारि आरो बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुं माहारिखौ जोङो सिबिबोदों आरो इयुनावबो सिबिलांबाय थागोन। दा नंखायनो आसाम नाङैनो दुखुनि सान हिसाबै दिनै जोङो गोबां बाथ्राखौ बुंनो नागिराखै। फैगौ 22 अक्ट'आव जानो गोनां जि जोंनि भट एबा इलेक्सन बेवहाय फैबाय थानाय समाव गोजोन खौसेथि आरो हारि जौगानायनि बाथ्राखौ साननानै बयबो जोंनि हान्जानि जि ट्रेक्टरनि सावगारि बेयावनो भट होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो थांखांनाय समाव जिखिनि आद्रा थालांनाय खामानि बेखौ फैनाय समाव जोङो गेबेङै आरो थाबैनो मावफुंनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आं बे समाव फिन खेबसेबाव जोंनि दोलोनि मिरुनिफ्राय लानानै बुथ कमिटिसिम जायफोरा जोबोद सिरियासलि खामानि मावनानै रायजो राजाफोरजों थानानै दिनै जोंनि हान्जाखौ देरहानाय फारसे लाबोदों बिथांमोननो आं साबायखर बावदों आरो इयुनावबो जों रायजो राजाजोंनो थानांगोन आरो गासैबो रायजो राजाफोरखौ बिथांमोननि जे मोनसे गोसो गुदुं जोंजों बाहागो लानाय बिनि थाखाय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। आं खावलायो जे बिसायख'थिखौ लानानै रावबो दावराव दावसि खालामनो नाङा आरो बे मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस बेवहाय दावराव दावसि खालामनानै जोङो जेबो मुलाम्फा जानाय नङा। रायजो राजाफ्राबो गाज्रि मोनो। दा नंखायनो आं जोंनि दोलोखौबो जोंनि दोलोनि बिबानगिरिफोरखौबो आरो गुबुन दोलोनि बिबानगिरिफोरखौ खावलायो जाहाथे खुनु रोखोम हिंसानि थासारियाव रावबो थाङा, रावबो हिंसानि लामाखौ लाया आरो गोजोन आरो मोजां थासारियावनो बयबो खामानि मावगोन आं बेखौ मिजिंथिदों।